लाबो, इदि लाबो। Welcome back my YouTube channel. लोगोफोर, आं दा दिनै जोंना आपसारा बिनानावा जोंना मा होनो फाइनाल सिजोनाव माने फैगासिनो दङ। दा बिथांखौ रायजो राजाफ्रा माने गामियाव रंजा बाजा जासिदों आरोना, अननाय जासिदों, सापर्ट जासिदों, नङा होमबा? जाखिनि जोंनि दामग्रा देग्रा आइजेंफोरजों दामनाय देनानै एसे खुसि इन्जय लादों, नङा होमबा? जोंना आपसारा बिनानावाथ' फाइनालखौ मोनखाथारगोन। लोगोफोर, आं नोंथांमोननो बेखौनो आपडेट लानानै फैदों आरोना। आरो जोंना आपसारा बिनानावा बयजोंबो सिनायजानाय, बयजोंबो हारि हारिसाफोरजोंनो सिनायजानाय जोंना आपसारा बिनानावा, नङा होमबा लोगोफोर? दा बिथाङा माने टप फाइभआवनो दङ आरोना। टप फाइभ माने फाइनाला जासिगोन नैबे सप्तायावनो जानो हागौ बा नैबे मासावनो जागोन आरो अक्ट'बर मासावनो माने फाइनालखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। दा जोंना बिनानावा माने देरहानायखौ माने मिजिं खाबाय आरोना। जायखिनि सापर्टारफोर बिथांमोनाबो माने आपसारा बिनानावखौ माने मोजां मोननाय अननायजोंनो माने एकदम सापर्ट होलांबाय थागोन, देरहाथारगोन आरोना लोगोफोर। दा जोंना बिनानावाथ' दायो भटनि माबा गैथ'वा, दा फैथ'वाखै। दा नोंथांमोना भटनि जेब्ला फैयो, अब्ला नोंथांमोननिसिम आपडेट लाना होगोन। आं आपडेट लाना फैगोन आरो लोगोफोर। दा होमबा नोंथांमोना नायलांदो एसेबाबो बिथाङा बिथांखौ माबायदि सिबिदों, माबायदि अनसायदों रायजो राजाफ्रा, नङा होमबा? नायलांग्रोदो होमबा। इदि लाबो, इदि लाबो। जाबाय। दे, जाबाय, जाबाय। लानांबाय। गथलखौबो लाबोनो हाखायो। दा जोंना बिनानावा माबायदि अननाय मोनदों, हारि हारिसाफोरजों सिनायजादों जोंनि बर'नि फिसा आपसारा बर'आ, नङा होमबा? दा नोंथांमोना आपसारा बर'खौ सिलुट लानांगौ, नङा होमबा? रायजो राजा नोंथांमोन, आं बेखौनो नोंथांमोननिसिम आर'ज गाबनाय जाबाय आरो अननाय आरो मोजां मोननाय बिनानाव आपसारा बर'खौ, नङा होमबा? दा बिनानावा फैगौ थानाय फाइनाल माबायाव, फाइनाल समाव, नङा होमबा, बिथाङा देरहाथारनांगौ आरो ट्रफिखौ लाना फैथारनांगोन आरोना, रायजो राजानि अननायनि गेजेरजों, नङा होमबा लोगोफोर बा रायजो राजा नोंथांमोन? आं नोंथांमोननिसिम बेखौनो माबा होनाय जाबाय आरो मिजिंथि हरनाय जाबाय आरोना लोगोफोर। बांद्राय गोलाव बुंला। होमबा नोंथांमोनाथ' नुबोखाबाय जानो हागौ। दा फैगौ थानाय समाव बा नैबे सानडे, साटारडे आरो सानडे, नङा होमबा, बेहायनो बिथाङा माने फाइनालबो जानो हागौ बा नेक्स्ट उइकआव माने फाइनाला रोखा जानो हागौ आरोना। दा माने लिस्ट जाथ'वाखै आरोना लोगोफोर, फाइनालनि माबा फैथ'वाखै आरोना। दा जानो हागौसो आरोना, आंनि आइडियायावसो आरोना लोगोफोर। नोंथांमोना नुबाय थागोन, आपडेट लाना फैबाय थागोन आं। दे होमबा, दे लोगोफोर।